बुद्धिराम ब्रह्मआ जि माने समाजनि बेरेखा खामानि मावबाय जि 7 सा आइजोफोरखौ दिनै जिनाहारि खालामबाय नस्थ' खालामबोबाय दा नैबे समावबो दिनै बिपिएफनि जाय माने गोरों गोरों दैदेनगिरिफ्रा दिनैबो बिथांखौ दिनै सेफगार्ड होदों दा दिनैहाय बेजों लोगोसे दिनै जाय मानसिफ्रा समाज बेरेखा बे मानसिफोरखौ दिनैहाय जायगा होनाया जोंनि थाखाय बियो मोजां जायाखै होननानै जोङो सानदों नाथायबा जोङो बर' हारिखौ समाजखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जाय हारिनि थाखाय बेरेखा खामानि मावो बा जाय समाजनि थाखाय बेरेखा खामानि मावो बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङावबो मावबोदों दिनैबो मावबोगोन नाथायबा दिनै जोङो सावरायलायनायनि गेजेरावनो बिथाङा दिनै गावखौ जाहिर खालामनांगौनि नामाव दिनै गोबां एबसुनि मानसिफ्रा गावखौ बुदों गोब्राब जखम खालामदों बायदिसिना होनानै दिनै केस जाबसिनदों नाथाय दिनै जोङो बेखौ मालाबाबो जों गनायनानै लानो हाया पलासगुरि गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफ्रा क्लियार होदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो बे बाथ्राफोरखौ क्लियारै बुंनानै होदों दिनैहाय पलासगुरि गामिनि बै ओनसोलनि गथ'सा आरो आइजोफोरखौ जे जिनाहारि खालामनानै नस्थ' खालामनानै दिनै गुबुन आरो हिन्जाव हाबा खालामनानै दिनै बिथाङा दिनै नेपालपारा गामिनि साखाथियाव दिनै कुनु समाज गैया हारसिङै समाज जानानै माने रायजो जानानै दङ दा बैबादि मानसिखौ दिनैनि जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जे दिनै जिबादि माने कुनु बिसार आसार गैयाबालायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों बारा मोजां मोनाखै दा बेनिखायनो मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि अरायबो जोङो सैथो हिसाबै खामानि मावलांनो गोनां दङ होननानै आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा क'क्राझार जिल्ला कुसुगाव दख'रानि जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव उजुहात देखायनायखौ आङो बेखौनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखिनि बाथ्राखौनो क्लियारै होबाय गोजोन्थों सिगाङावनो नायगिरि रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय जासिबाय दा मैयानि दिनाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनिफ्राय माखासे खौरांगिरि मेल माने लेंनाय नुदों आङो दा बिथांमोना आंनि फारसे लानानै अनेक खोथा बुंदों दा आङो बिथांमोननिसिम दिनै बेखौनो रिप्लाइ खालामनो लुबैदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो दा दिनैनि दिनाव बिथांमोना बुंदों माने आंखौ बुवाखै मायाखै जेबो खालामाखै होननानै अनेक बिथांमोना प्रेस मिट खालामदों नङा होमबा बे नोंथांमोना भिडिअखौ नायबा नुयो भिडिअआव दंखायो बिथांमोननि अलरेडि आंखौ मा मा बुंदों दा आं दिनै बिथांमोनखौ बुंनो सानदों दिनै बिथांमोनहा आंखौ जुदि नर्मालि जुदि लोगो हमनो फैदोंमोनब्ला रायज्लायनो फैदोंमोनब्ला दिनै मानो लामायाव लोगो मोननाय समाव बिथांमोनहा आंखौ दोखो दोखो बुनानै बलेर'आव सोनानै लांखो ओमफ्राय लांनानै एबसु अफिसाव दिनै मानो आंखौ दर फांथेनानै बुहैबावखो दा दिनै नोंथांमोनहा गुबै खोथाफोरखौ मानो होखोमानो नागिरो नोंथांमोननि मेन खारना बेनो नोंथांमोना भुलखौ मावो ओमफ्राय भुलखौ सोरनावबा जाबसिननो नागिरो आरो भुलखौ होखोमानो नाजायो खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने सासेबो जाम्बा गैला सासेबो साननो हायै माने साननो रोङै मानसि गैला माने दानि जुगाव गासिबो मानसिया माने बिराद गियानि जाबाय आरो दा दिनै नोंथांमोना आंखौ बुवाखै मायाखै अनेक प्रेसमिट खालामदों नङा होमबा दा दिनैनि दिनाव जायनाखि प्रेसमिटआव खोथा बुंदों बिनि आगदाजों थानाय जाय मानसिया माबानि जिरायनानै दं बे मानसियानो लिडिं खालामदों बे मानसियानो खुद फैदों ओमफ्राय बिनि इसारा बिनि इंगेटआवसो आंखौ बुनाय जादों बे सिदा खोथा आगदाजों जायनाखि नोंथांनि आगदाजों जिरायदों बे स्पर्टिं गाननाय आगदाजों जिरायनायानो माने बिनि लिडिंआव बेफोर जाजोबनाय आरो दा जिखुनु हक बिथांमोना दिनै दायखौ मावनानै स्लट फासयो माने खामानिखौ मावदों होननानै दिनै मावाखै होननो नाजायो रायजो राजाफोरनि सिगाङाव नाथाय दिनै आं बेखौनो बुंनो लुगैदों बिथांमोननि सिगाङाव दिनै बिथांमोनहा जुदि बुवाखैब्ला बिनि साबसे प्रुफ नांगौ एबसु अफिस बुंलायजासे नोंथांमोनहा दि आंखौ बुदों बिनि प्रुफखौ लांनो नामा आङो लाना थांनो नामा बै अफिसाव आंखौ बुबाय थानाय समाव गंसे टट'आ बे जायगायाव जमा जायामोन गंसे बाइकआ जमा जायामोन गंसे साइकेला जमा जायामोन बे आंखौ बुनाय समाव बेफोर जायनाखि नुग्रा बे नुग्राफोरखौ नोंथांमोननि अफिसाव लांनानै प्रुफ बानायहैनो नामा आरो दिनै नोंथांमोना बुवाखै होनबाय दे आच्छा थिग जाबाय बुवाखैबा दिनै नैबे रिपर्टआ मानो फैखो बे रिपर्टआ दिनै मानो फैखो
बे रिपर्टआ दिनै मानो फैखो नैबे जाहैबाय एक्सरे बे एक्सरेयाव जाहैबाय बे एक्सरेयाव जाहैबाय नैबे खनायाव दिनै मानो हाराया गाज्रि जाखो आंना नैबे खनायाव दा नोंथांमोना जुदि बुवाखैब्ला बे आंनि खामि हाराया दिनै मानो गाज्रि जाखो नोंथांमोना जे भिडिअखौ लानानै दिनै बुवाखै मायाखै होनदों आरो बिनिबो एफआइआर होबावनो नामा नैबे प्रुफखौ लानानै होनो नोंथांमोना दिनै खामानिखौ मावो ओमफ्राय मालायखौ जाबसिनो दिनै नोंथांमोननि मावनाया गासिबो भुल लामा गोरोन्थि लामाजों थांगासिनो दङ दिनैनि दिनाव नोंथांमोना जोंनि बर' जाथिखौ बबे लामाजों लांनो नागिरदों बेखौ दिनै बयबो बुजिदों दा बेखौ साननानै बेखौ नुनानैसो आं नोंथांमोननि फारसे भिडिअ बानायनाय जायोमोन जाहाथे बुजिथों साननानैसो दा नोंथांमोना दिनै बेखौ मा खालामदों दिनै आंखौ डाइरेक्टलि एटाक खालामदों आरो डाइरेक्टलि एटाक खालामनायनि माखासे ओंथिखौबो आं बुंगोन दिनै आंनि चेनेलाव BRB बड' कमेन्ट चेनेलाव लाख फलोवार्स दं नङा होमबा बे लाख फलोवार्सफ्रा माने दिनै कमेन्टनि गेजेरजों माने अनेक खोथा बुङो माने एबसुखौ दिनै बिराद सोंखारियो बिराद गाज्रि खोथा बुङो बै कमेन्टफ्राव माब्लाबा गाज्रि अफिस सावनो होननाय माब्लाबा बायदिसिना बिराद गाज्रि कमेन्ट बेफोरखौथ' नोंथांमोना नुखादों अलरेडि दा बेफोरखौ नुनानै नोंथांमोना गोसोआव माबा मोनसे साननाय फैदों दा बहुद गिदिर मानसियानो कमेन्टफोरखौ फल' बानायो दा थिग बिदिनो नोंथांमोनाबो दिनै आंनि बे भिउवार्सफोरखौ लानानै आंनि बे लाख कमेन्टफोरखौ लानानै दिनै नोंथांमोना गोसोआव गिनाय फैदों आसल पइन्टआ गिनायजों दिनै मा जादों बेखौ जुदि सदबनानै दोनाबा उनावहाय माने एबसुआनो माबा मोनसे बरनाम जागोन बा जोबस्रांनायनि लामायाव थांगोन साननानैसो नोंथांमोना दिनै बे लामाखौ लानाय जादों नङा होमबा दिनै बिदि नङामोनब्ला नोंथांमोना प्रेस मिट खालामनो हायोमोन एटाक खालामैनि सिगां बा माबा मोनसे वार्निं हरनो हायोमोन नङा होमबा दिनै नोंथांमोना बेखौबो जेनेबा नर्मालि साननानै नोंथांमोना डाइरेक्ट आंखौ फैनानै माने एटाक खालामबाय नङा होमबा बेसेबां लासिंसिं दिनै आं बायदि सासे इउटुबार बा आं बायदि मानसिखौनो बुनो नोंथांमोननो गारि गंब्रैनि मानसि नांगौ नङा होमबा आरो नोंथांमोना सावरायनो फैदोंमोनब्ला दिनै मानो गारि गंब्रै 20-25 जन मानसिया फैनानै दिनै मानो गाग्लोबखो नोंसोरथ' जेनेबा लोगो मोनबाय मोजां सावरायनो हायोमोन आरो आंजों लोगो सासे बोराय आदै दंमोन नङा होमबा दा थिग बे पइन्ट आरो बिनिफ्राय बिथांमोना मा लाबोबावदों नारी केलेंकारि 7 जन नारी केलेंकारिनि खोथा बेयाव ओंखारदों नङा होमबा आच्छा दे नारी केलेंकारिया जाबाय दा आं दिनै नोंथांमोनाव बेखौनो प्रुफ बिगोन माने ससियेल मिडियायाव जेनेबा अनेक खोथा बुंनो हायो 8 जन नारें केलेंकारि 10 जन नारी केलेंकारि अनेक एक्सेट्रा बुंनो हायो बेफोरखौ लानानै आं माथा मारियाखैमोन जेनेबा बै समाव जेब्लानाखि आङो UPPLनि मावैखौ लानानै माखासे भिडिअ हगारदोंमोन बै समाव भिडिअ हगारनाय समाव आंनि उल्थायै माने बै मावैखौ लानानै जे भिडिअखौ आं बानायदोंमोन बिनि उल्था रिप्लायै बिथांमोना दिनै UPPLनि माखासे मावथिफ्रा दिनै आंनि अपोजिटै माने मा खालामदोंमोन उल्था प्रेस मिट खालामदोंमोन बेनो जाहैबाय पलासगुरिनिफ्राय बे जिनयमोन दङ बिथांमोना दिनैहाय आंखौ गाज्रि मुं सोनानै 7 जन मानसिनि माने नाम लानानै माने नारी केलेंकारि माबानानै भिडिअ खालामदोंमोन आरो बै समावनो दिनै बे भिडिअआनो आरो फैयै बेयाव गोदानै आपल'ड जाफिनदों नङा होमबा दा दिनै आं बुंसै बै समाव आङो पलिटिकेलाव बेफोरबायदिनो जायो साननानै दिनैहाय आङो बिनि अपोजिटै आरो गोदानै माने खुनु रिप्लाइ खालामाखैमोन आरो राजनितियाव बेफोरबायदि बखिलायनाय जायो साननानै आङो नर्माल साननानै दंमोन खिन्थु दिनैनि जाबायदि सिटुएसन फैदों बे जिनिसा दिनै खुनु नर्माल साननायनि खुनु खोथा गैया माने जाय मानसिया दिनै आंखौ बै समाव प्रेस मिट खालामनानै 7 जन नारी केलेंकारिनि माने नाम लानानै बिथाङा बे भिडिअखौ खालामदों बे भिडिअखौ खालामनाय मानसिफोर जायनाखि बै जिनय ब्रह्ममोन पलासगुरिनि आरो माखासे थाफानायफोरखौ आङो नैबे बेलायाव खुनु कनसिडार होनाय जानाय नङा बे हले सिदा खोथा बिथांमोनहा बिनि प्रुफखौ जुदि साननैनि गेजेराव होनो हायाबा सानथामावनो आं बे बिथांमोनखौ केस होनाय जासिगोन आरो बे हले सिदा खोथा बेयाव खुनु रेहाय गैया दा नोंथांमोनहाबो दिनै बे खोथाखौ हानहरनानैनो दिनै आंखौ जेनेबा
बै भिडिअखौ लानानै दिनै नोंथांमोना आंखौ 7 जन मानि हिन्जाव मानि नारी केलेंखारि दिनै आंखौ बदनाम होबाय थायो नङा होमबा। दा दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों नोंथांमोना बै जायनाखि भिडिअ आपल'ड खालामग्रा मानि प्रेस मिट खालामनानै भिडिअ आपल'ड खालामहोदों बेजों कन्टेक्ट लानानै नोंथांमोना बै आङो सोरजों नारी केलेंखारि जाया बै 7 जन मानसिजों आरो बे 7 जन मानसिजों नारी केलेंखारि जानायफोरखौ नोंथांमोना फुल बिसोरनि डिटेल्स आरो गावबुरानि सार्टिफिकेटजों लोगोसे आरो फटकजों लोगोसे माने भिडिअ खालामनानै आपल'ड होनो हानांगोन। नङाबा बेफोरबायदि मबाइलाव बुंनायफोरखौ दिनैनि दिनाव रावबो बिसास साना। नंखायनो दिनै नोंथांमोना प्रुफजों लोगोसे माने मानसिफोरनि बै आंजों जायनाखि मानसिफ्रा माने नारी केलेंखारि जादों होनदों बिसोरजों लोगोसे साबसे मानसिनि नाम दं बेफोरखौ नाम होनानै बेफोरनि डिटेल्सफोरखौ गासिबो होजोबनानै बिसोरनि फट'फोरखौ होनानै गावबुरानि सार्टिफिकेट लानानै नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामनांगोन। नङाब्ला खिन्थु हायाब्ला खिन्थु सानथामनि बिथोराव जुदि हायाब्ला खिन्थु आं नोंथांमोनखौबो केस होनाय जागोन बेखौबो सिदा खोथा। खुनु रेहाय गैया। बै समाव आङो नर्माल साननानै राजनितियाव बेफोरबायदि बखिलायनाया जाखायो साननानै आं बेखौ सिरियास लायाखैमोन। दा दिनै फैनानै दा सिरियास जाफैबाय आरो माने सिरियास लानांगौ गोनां जाबाय। मानो होनना बुङोबा राजनितिनि माबा मोनसे दान्थे बिदान्थे जायोबा बिथांमोना दिनै पार्सनेल एटाक खालामो माने नङै फ्रामै खोथाफोरखौ दिनै बुरखाङो। होमबा दिनै बेनो जाहैबाय नोंथांमोननि बिराद बुजिनो गोरों माने बिराद साननो गोरों गुनि गियानि दैदेनगिरिफ्रा लाजिनोबो रोंला नोंथांफ्रा। दिनै आङो नोंथांमोननि बे एबसुआव थाग्राफोरनि गासिबो डाटाफोरखौ बुरखांजोबनो नामा? दिनै जुदि आं नोंथांमोननि केलेंखारिनि जुदि डाटाफोरखौ जुदि बुरखांजोबनांगौबा दिनै नोंथांमोननि न'खरा सोरनाबा न'खरा थेर बेथेर गावजोबगोन दिनै बुजिगौ। दिनै नोंथांमोनजों जायनाखि केलेंखारि जादों जाय हिनजावफ्रा दिनै बरनाम जादों बेफोर मानसिफ्रा दिनै मोजां फिसाय मोननानै आलो गोजोनै संसार जागासिनो दं। बेफोरनि फारसे दिनै नोंथांमोना सिन्था खालामदोंना खालामाखै? दिनै आं जुदि नोंथांमोननि डाटाखौ जुदि आंनाव नैबाव 13 जन डाटा दं बे 13 जन नैबे लेखायाव 13 जन डाटा दं। बे लेखायाव 13 जन डाटा दं नैबाव 13 जन दं। बेयाव 13 जननि मानसिनि नाम दं बेयाव। बे 13 जन मानसिनि डाटाखौ जुदि बुरखांनांगौबा 13था न'खरा बायगोन खिन्थु आं बेखौ बुंनाय जायो आरो। दा बे आं जुदि नोंसिनि डाटाखौ लाबोनानै जुदि 13 जन न'खरा जुदि बायनांगौबा बिनि दायित्वखौ एबसुआ लागोन ना बै भिडिअ आपल'ड खालामग्रा पलासगुरिनि जिनयमोन बायदिया लागोन? दा आं बेखौ सोंनो लुबैदों। बेखायनो आङो इमिडियेटलि नोंथांमोनाव प्रेस मिटनि गेजेरजों बिनि एन्सारखौ बिदों। नोंथांमोना माने आं जाय मानसिजों बरनाम जादों बै मानसिनि नामफोरखौ होनानै फुरा डिटेल्सफोरखौ होनानै फट' होनानै आरो मा खालामनांगौ गावबुरानि सार्टिफिकेट लानानै बे ओरैबायदि जादों होननानै माबा मोनसे गावबुराया सार्टिफिकेट हरथों बिनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ आपल'ड खालामनांगौ आरो बे सिदा खोथा। दिनैनि दिनाव बिथांमोना डिलेट सोदोबखौ लानानै बिराद गाज्रि पइन्टजों लांगासिनो दं आरो ओरैबायदि गाज्रि पइन्ट माने डिलेट माने बिथांमोना मार्डार खालामनो होननाय पइन्टआव आंखौ माने नारसोम हरगासिनो दं गाइस नङा होमबा। दा आङो बबे खोथाखौ लानानै बै भिडिअआव डिलेट बाहायनाय जादों नोंथांमोना बै भिडिअआ जुदि कपि दंबा बे कपिखौ नायनानै ला होमब्लानो बुजिगोन आरो आं बेयाव बेखेवनानै बुंला। नोंथांमोना जेखि होना माने सोरखौबा बुथारनो नागिरदों सोरखौबा डिलेट खालामनो नागिरदों बेयाव बिदि गैया। डिलेट सोदोबा जाहैबाय सोलायनायखौसो होनदों। बेयाव नोंथांमोना भिडिअआव थांनानै नाय अब्लानो नुगोन। आरो बिनिफ्राय मा जाबावदों जेब्लानाखि आंनि भिडिअआ जेनाखि रिकभार जाफिनो अब्ला नोंथांमोना बे भिडिअआवबो नुखागोन। नाय होमब्लानो नोंथांमोना बुजिगोन आं सोरखौबा बुथारनो नागिरदों ना डिलेट खालामनो नागिरदों बेखौ नाय होमबानो बुजिगोन। आरो बेजों लोगोसे दिनै नोंथांमोनहा बिपिएफ दोलोनि मानसिफोरखौ बा बिपिएफ दोलोखौ दिनै बिराद सोंखारिदों नङा होमबा। गाज्रि खोथाजों बखिदों आरो बुंदों अफिस बुख्रुबनो नागिरदों अफिस सावनो नागिरदों अनेक खोथा नोंथांमोना बुंदों। खिन्थु दिनै नोंथांमोना बुंजानांगौनि बेयाव खुनु प्रयजन गैयामोन। जेब्लानाखि आंखौ नोंथांमोननिफ्राय बै सारमोनहा रिकभार खालामनो थाङो अब्ला नोंथांमोनहा बै सारमोनखौ बेसेबां गाज्रि खोथा बुङामोन। आरो मानो जोंनि सारमोनखौ बिपिएफ दोलोनि सारमोनखौ मानो एटाक खालामनो नागिरामोन नोंथांमोनालाय? जेब्लानाखि एटाक खालामनो नागिरो अब्ला बिनि उल्थायैसो नोंथांमोना गाज्रि रायजादों।
बेफोरबायदि एटाक खालामनो गुन्दागिरि खालामनो नागिरनायावसो दिनै नोंथांमोनहा जोंनि बे बिपिएफ दोलोनि माने सारमोनजों गाज्रि खोथा बुंजादों, अफिस सावनोबो होनजादों, बुनोबो होनजादों, अफिस दिख्रुबनोबो होनजादों। बिदियावसो थार सारा माने जोंनि बे सारमोनहा नोंसोरखौ जेबो बुङाखैमोन। आंखौ मोजाङैसो पुलिस लानानै माने रिकभार खालामनो थांदोंमोन। बेयावनो नोंथांमोनहा गिलु फालु बुलायनो जुजिदों। दिनै बिदियावसो नोंथांमोनहा बे खोथाखौ बुंजादों। नोंथांमोनहा बिदिनो अनेक खामानि मावो साना हसिया, ओमफ्राय दायफोरखौ उनावहाय जेब्लानाखि दाया जायो अब्ला नोंथांमोनहा जिबौ दन्दानि फासयफिनो आरो मा। थिग दिनै बिदिनो नोंथांमोनहा जाहैबाय बुंनो थाङोबा मा होनो बै मोनसे खालारनि माने एक्सपायार जानाय खालारनि डिब्बासो होनजायो। बै खालारा एक्सपायार जाखाबाय, बेयाव माने गोदान लेबेल लगाय मालाय बै खालारा गोदान जाफिनगोन नामा? माने खुनु खामानि जाया। माने रङा एक्सपायार जायोबा माने बेया माब्लाबाबो बिनि मोदाननाय जोंनाया थाया, डिसकालार जालाङो। थिग बिदिनो लेबेल होमालाय मा जानो, बैनि गुनानो थाहैयाबा। थिग बेबायदिनो दिनै नोंथांमोननि मावनाया दिनै बिदिनो नुजागासिनो दं। दिनै बिदिखौ नुनानैनो दिनै बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ समग्र रायजो राजाफ्रा दुखु मोनजोब्बाय। खुनु बिपिएफ दोलोनि मानसियाल' नोंसोरखौ दुखु मोनाखै, सारा माने जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफ्रानो गासिबो दुखु मोनजोबदों। दिनै नोंथांमोनखौ सोंखारिनांगौ जादों। दिनै आंनि मोनसे भिडिअ' नोंथांमोननि फारसे माबा मोनसे खोथा लाबोयोब्ला दिनै नोंथांमोनखौ लाख लाख कमेन्टजों गाज्रि रायहरो, एबसुखौ गाज्रि बुङो रायजो राजाफ्रा दिनै। दा बेफोरखौ फल' खालामनायनि गेजेरावसो दिनै नोंथांमोना दुखु मोननानै आंखौ बे एटाक खालामनांगौनि माबाया ओंथिया फैदों आरो। दा सिदा खोथा बेनो। दा जिखुनु हक गोनो गोथो जानो नाङा रायजो राजाफ्रा। आङो बिनि क्लियारखौ एसेबाबो होबाय आरो बिथांमोनहाबो आंनि बिनाय बायदि जायनाखि क्लियारफिकेसनखौ आङो बिदों बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों सानथामनि बिथोराव बेफोर सोंनायनि फिननायखौ होनांगौ, रायजोफोरनि सिगाङाव प्रेस मिट खालामफिननांगौ। आरो बिनिफ्राय मा होनो दिनै नोंथांमोनहा मानि मा जादों, लाजिदों मानि नोंथांमोना अंख'आ दिनैहाय जायाखसै। दिनै नोंथांमोना जायखौ सापर्ट खालामदोंमोन बे मानसिफ्रा दिनै जेननायनि लामाखौ नोंथांमोनहा नुहुरनानै दिनै खर' गरम जानानै, खर' थिमा हाबनाय बायदि जानानै, थाथेरनो हायै बायदि जानानै नोंथांमोनहा दिनै बे टारगेटखौ लानांगौ जादों, नङा होमबा? नंखायनो दिनै साना हौवा दिनै गोदाव सोराव खामानि मावलाबायदों। दा थिग बिदि आरो नोंथांमोना। दा जेसेबांखि नोंथांमोना गुबै खोथाफोरखौ दोनखोमानो नाजाया बेयाव जेबो हाया। गुबै खोथाफ्रा माब्लाबाबो माने गोदोनानै थाया, सानसे समाव बे सिखांखायो आरो जोबनायाव माखासे खोथा बुंनो सानबावदों। दा दिनैनि दिनाव एबसुखौ मानो गाज्रि मोनदों? बै समाव दिनै एबसुखौ मोजां मोनोमोन, बयबो फोथायोमोन, रावबो गाज्रि मोनामोन। दा मोजाङै सोलिदोंमोन बै समाव। दा दिनै फैयै फैनानै जेब्लानाखि 2020 सन जायो, जेब्लानाखि बिटिआर एग्रिमेन्ट जायो, अब्लानिफ्राय दिनैहाय मा जादों, एबसुआ पलिटिकेलाव हाबनो गोनां जादों, नङा होमबा? बिनिफ्रायसो दिनै बर' रायजो राजाफ्रा गाज्रि मोननांगौ जादों। नङाबा दिनै एबसुखौ रावबो बखियामोन, रावबो गाज्रि मोननो हायामोन। एबसुआ बिराद गोख्रोंमोन, नङा होमबा? दा दिनै माखौ गाज्रि मोनदों नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनांगौमोन। दिनै नोंथांमोना बर'नि मोनसे सिनस्रि आफाद होननानै जेनेबा बुङो, नङा होमबा? सिनस्रि आफाद बर'नि एबसु, थिगानो दं। जोंथ' एबसुखौ रायनो हाया, खिन्थु एबसुआव थानाय माखासे मानसिफोरखौ जा रायनो हानाय बा बुंनो मोन्थाय दं, नङा होमबा? जों दिनै बेखौ लानानैसो माने एसे साइडै बुंनाय जायो आरो। दिनै जुदि एबसुआ जुदि हारिनि सिनस्रिब्ला, नङा होमबा? दिनै मानो मोनसे माने राजनितिक नेसनेल राजनितिक दलजों बिथांमोना दिनै मानो एलायन्स जाखो? बेखौसो आं दिनै सोंनो लुबैदों। नोंथांमोना एलायन्स जानानै बै बिजेपि सरखारनिफ्राय दिनै नोंथांमोना मा मोनगोन आरो दिनै मा मोनगासिनो दं? आरो दिनैथ' नोंथांमोना बिजेपि एलायन्स सरखार जानानैनो दं। दाथ' रानिं कारेन्ट दा नोंसोरो जेनेबा बिजेपि सरकारावनो दं, नङा होमबा? बै जेनेबा 2020निफ्रायनो दिनै बिजेपि सरकारानो दं। होमबा दिनै बिजेपि सरकारा मा मावखो? दिनै बिटिसिनि मोनखानाय पावारफोरखौ दिनै मानो बिजेपिजों नोंथांमोना लांफिनजाजोबखो?
दिनै मानो बर'नि डेभेलपनि गासिबो मोननायफ्रा मानो थांफिनजोबखो बेफोरखौबो सिन्था खालामाखै नोंथांमोना। दिनै मानो बे दलजोंनो जाय दलजों थायो बे दलजोंनो नोंथांमोना दिनै मानो नाख्रेबजाखो नासयजाखो आरो दिनैसिमबो नोंथांमोना बेखौ लानानै दिनैहाय मानो बिथांमोनखौ सापर्ट खालामनो थिनबाय थाखो बेयाव मा ओंथि फोरमायखो नोंथांमोना बर' रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो लुबैखो बिनि गेजेरजों ना नोंथांमोननि एबसुआ मानि बै माबाजों दलजों थांफानानै एसे एनै मोनजानायखाय जेनेबा जोंनि रायजो राजाफ्राबो थांफानांगौ जाहैबाय नङा होमबा नोंथांमोनाथ' बेसो दिनै बर' रायजो राजाफ्रा दिनै गाज्रि हाखराव गोग्लैनांगौनि लामायावसो फैनानै दङ दा बेफोरखौ नोंथांमोना सिन्था खालामाखै दा जे हाखराव गाब्र'नांगौ बे हाखरजोंसो नोंथांमोना दिनै लांगासिनो दं गासोमहैहोगासिनो दं होमबा नोंथांमोना दिनै बेखौबो सिन्था खालामाखिसै दा दिनै बिनिखायनो नोंथांमोननि मावनायखौ नोंथांमोना नुवाखैब्लाबो नोंथांमोननि बिखुंनि मैलाखौ नोंथांमोना नुवाखैबाबो दिनै समग्र बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोननि बिखुंनि मैलाखौ नुदों बुजिदों बर'आ जाथिया बबे लामाजों थांदों आरो थांनो नागिरदों बा थांगासिनो दं बेखौ बुजिनानै दिनै बर' रायजो राजा बर'नि गिदिर साननो गोरोंफ्रा दिनै बुंगासिनो दं फोरमायगासिनो दङ जोंनि बर'आ ओरैबायदि जानो थांगासिनो दङ दिनै होनब्लाबो नोंथांमोना मानो खोमायाव सोआखै मानो बुजिनो नाजायाखै नोंथांमोना आं दिनै बेखौसो सोंनो लुबैदों नोंथांमोनाव आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोना फोरमायदो दिनैनि दिनाव आरो रायजो राजाफोरनि कमेन्टनि सोंनाय फिननायखौबो नोंथांमोना होनांगौ दिनै मानो गाज्रि बुंजानो गोनां जाखो बेखौबो रायजो राजाफोरनो नोंथांमोना होनांगौ आरो आं बेखौनो सोंनो लुबैदों नोंथांमोनाव दिनैनि दिनाव दा जिखुनु हक खोथायाथ' बुंबा अनेक जायो दा गुदु गुदा खोथा बुंथ'ला दिनैनि दिनाव माने नैबे नोंथांमोननि प्रेस मिट खालामनायनि गेजेराव माने आं बेखौनो रिप्लाइ होथ'नाय जाहैबाय ओमफ्राय नोंथांमोनाव रिप्लाइ बिफिनबाय